हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय आं दिनै लोगोफोरजों लुगुबु गार्डेनाव बेरायनो थांनो नागिरदों नोंसोरबो नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बै थांनो जोङो मायो उरना हरब्ला गारि फिनावबाय थायो बेरायखोमादों बाबाखौ जोङो ना जों बाबाखौ बेरायखोमादों जेबो गैयाबाथाय फैसा लासेबाव जाफैनोसै सोर गैला न'आव जेबो गैयाबाथाय बाव जाफै सावमिन जासुला आयु होनबावलानो बेयो जादोंलाय जों दा मोनफैनाय लोगो लोगो जों जि थाब बेरायबाय अखा दोमैनायमोन ना अखाबो हाजानो गिबाय सल थाबायलांबायल' थाबाय नायलांबाय थाबाय बेरायलांबाय थाबायल' होनबा मालाबाबो जों साथामजों बबेबा गार्डेन जेरावबो बिदि गार्डेनफ्राव बेरायलायनो मोनाखैमोन दिनै बिराद फुर्तिजों बेरायबाय नोंथांमोनहाबो नायनो इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो खाथि खालानि मानसिफ्राथ' गासिबो मिथिजोबखायो आरो बे एरियानि मानसिफ्राबो नुखाजोबनायानो गोजाननि आंनि साबस्क्राइबारफ्राल' मोजां नायलांदो नोंसोरबो फैखांबाय खनसे ओमफ्राय माबायदि बिथिं फैलायबावामोन जोंलायने लोगोफोर आयु बुरैयाथ' माथो गैया सालायग्रायानो जानो आयु आं मिथिबावा दे फैफेरामोन आं देबरगाव मा जायगा बे फरायगा बे बुंग्रा नामखौ बड'लेण्ड मा नङा होन बड'फा ना मा गोदोनि मानसिफोर थैनायनि जायगा इंलिसनि होन मा जायगा ग्रेभियार्ड नङा सेमेटारि नङा होनबाव मारैबा होनथारोमोनहाय बड'लेण्ड मार्टिरियास मा दा मार्टिरियास ना मार्टिरियास अखा दोमैना जों माथो गाज्रि सुनुबाय केमेराखौ ओमफ्राय आं एफा गोसोम जादों आं मारैबा गोसोम नुथारदों बार गैया अखा गैया केमेरा खेबेनो गोलैगुलायनोसैमोन गथ'आ हाय लिंहरलायदों फट'ग्राफारा जोंना जि खरा दे नालाय इउटुबखालै आंगारगा दिनै सोर फिसा सानैनि बिमा होनगोन दे बेखौ आंसो थानो सुबाय बुरैसो नुलायलायो सि जों साथामखौ आंसो बुरैसो नुलायबावो सर लाजिबाय आं नङाबा नैबे बिदानाबो मालाय मोखानो स्लिमसिनसो जालांसिनो बुरैखागोन दे जोंखौ हो रलि नों दोनथ' होदों मामिया अन होदों ओइ फैलाय जाबाय थांसै जालां मालायबाय लोगोफोरजों बेरायनानै
भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर। बाय। जोबजासिम नायनायनि थाखाय